मोनसे दुखुनांथाव रादाब गहपुरनि दैमालु सेन्टाराव हरखाबै अर खामनानै गंनै गलाया सेवहांगार जायो। गहपुरनि दैमालु सेन्टाराव हरखाबै अर खामनानै गंनै गलाया सेवहांगार जायो। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर नोगोरनि साहा आसाम अरुणाचल सीमानि साखाथियाव थानाय दैमालु सेन्टाराव मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाबै अर खामनानै गंनै गलाया सेवहांगार जायो। बेजों लोगोसे थाग्रा न' आरसीसी बिल्डिंआ गोबां खहा जायो। मख'नो गोनांदि अर खोमोरग्रा बिफानखौ खौरां हरदोंमोनब्लाबो सम मथे सफैनो हायैयाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंमोन नाथाय अरखौ खोमोरनो हायाखै। जोबथारनायाव पुलिस बिफान आरो अर खोमोरग्रा हानजाया सफैनानै गंनै गला आरो आरसीसी बिल्डिंनि न'नि अर खामब्लावनायखौ खोमोरफैनो हायो। खौरां बिजोङाव गलादार बिथांमोन आरो ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला बे अर खामनाया मोब्लिब सर्ट सार्किटनिफ्राय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। गलादार बिथांमोनहा फोरमायदों दि गोलाव समनिफ्रायनो गेलामाल गला आरो साउन्ड सेट मोब्लिबनि आगजुफोरखौ फानोमोन। गुबुन गंसे गलाया दखना, जि जोम, देलायग्रा मुवा बेसादफोर फानोमोन। नाथाय हरखाबै अर खामनायनि जाहोनाव मोनसेबो मुवा बेसादफोरखौ बासायनो हायासै आरो गासै 30 निफ्राय 35 लाख रांसिम खहा जादों होननानै फोरमायबावदों बिथांमोनहा। दुखुनांथाव जाथाय होननानै बुंनांगोन, खारन दिनैनि बे दैमालु सेन्टार गहपुर हालामनि सिङाव थानाय सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय नैबे दैमालु सेन्टाराव जिबायदियै माने इलेक्ट्रिक सर्ट सार्किट जानानै जिबायदियै दखानाव अर खामबाय, बियो खोब दुखुनांथाव जाथाय होननानै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों फोरमायगोन। खारन जोंनि बे हालामनि सासे जाखांफुनाय सासे फालांगियारिमोन। बिथाङा गावनि जि खस्थ' नाजानायनि गेजेरजों बेबायदिनो गेलामाल दखान आरो बेबायदिनो साउन्ड भाराबो बिथाङा हरोमोन। दा दिनै बिथांनि न'खराव जोङो खबर लाना फैनायजों जोङो मोनाबिलि समाव जिहेतु जों सेन्टाराव दङमोन, दा बे समावनो जोङो बे हरखाब जाथायखौ जानायखौ नुनानै जों बिथांमोननो जि हायो बेबायदिनो हेफाजाब खालामनानै बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामदों। फायार ब्रिगेड बा पुलिसफोरखौ जगाजग खालामनानै दा फायार ब्रिगेडआ जेसेबांखिनि माने अर खामनाय बेखौ दा खोमोरगासिनो। दा बेनिखायनो जोङो बे समाव जों फोरमायगोन खोब दुखुनांथाव जाथाय बियो। आरो बिथांमोननि जिबायदि न'खरनि अबस्थाखौ जों नायबाय, न'आव माने बेबायदि गावसिनि जि बेबहायजों सोलियोमोन बेबायदि जेबो थालांखायाखै। गासैबो बिथांमोननि फोरमायनाय बायदि फ्राय 30 लाखनिबो बारा रांनि बिथांमोना खहा जादों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। मा मा मुवा बेसादनि जिथु बिथांमोना फालांगि खालामनो एसे फोरमायगोन नामा? बेवहाय मा मा बिथांमोनहा जिहेतु बिथांमोनहा गावसोरनि फोरमायनाय बायदियै जिहेतु माने न'निफ्राय एसे बाहेराव ओंखारलांनाय समाव जिहेतु कारेन्टजों सर्ट सार्किट जानानै बिथांमोना जिहेतु कारेन्टनि मुवाफोरबो फानोमोन, बाल्ब बेबायदिनो वायारफोर बेबायदि फानोमोन, साउन्ड भाराफोर हरोमोन आरो गेलामाल दखान हिसाबै बिथांमोनाव नैबे चिप्स बा बेबायदि मेथाइ, थाव साव बेफोरबायदि गासैखौबो लानानै बिथांमोना बेबहाय खालामो। आरो फैबाय थानाय जि ख्रिस्टमासनि थाखाय बिथांमोना माखासे जिहेतु रंजानायनि उत्सब हिसाबै माखासे बमाफोर बिथांमोना लाबोदोंमोन। दा बेयाव माने बे सर्ट सार्किट जानायजों लोगोसे बे बमानि बेरनायजोंनो अरा बांसिन जादों होननानै जों बेखौ जों मिथिनो मोनदों। साखाथि फाखाथियाव गंबेसेसो दखाना बिथांमोननि ओरैनोथ' बिथांमोनहानि दखानानो फ्राय न'आनो जिहेतु दखान भाराबो गंसे दंमोन आरो बिथांमोनहानि जि न'आनो गासैबो खामजोबदों। आरो साखाथियाव थानाय जि दखना फालांगियारि खालामनाय बिथाङा न'आव थांबायमोन जानांगौ मोनानायखाय, बेनिखायनो बेयावबो जेसेबांखिनि दखना जि जोम दंमोन गासैबो खामफाजोबदों। नोंथांमोना बे समाव दुखुनि समाव बाहागो लानानै प्रसाकन लोगोसे आरो खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोनखौ मा खावलायगोन? जोङो बेखौनो खावलायनो सानदों, बिथांमोननि जि
खहा जानाय जुदि सरखारनिफ्राय बेबायदिनो अनसुंथाइफोर मोनोब्ला बा बिथांमोननि न'खराव बेबायदि गावनि जिउखौ आरोबाव लुखांफिननो थाखाय जुदि माबा मोनसे हेफाजाबफोर खालामोब्ला जोङो सरखारखौ गोजोननाय थागोन आरो बेखौनो जों एपिल खालामगोन जेन सरकारा बिथांमोनखौ नायसनगोन जोंनि जि बिटिआर सरकारानो होन बा आसामनि सरकार जों बिथांमोनखौ जों खावलायगोन जेन बिथांमोनखौ गावनि जि खहा जानाय बेखौ जेन बावनानै जेन आरोबाव गोदान जिउ लुखांफिननो जेन बिथांमोनहा बेखौ खालामफिननो हायो बिनि थाखाय जों सरकारनिसिम रायजो राजानिफ्राय गोबां अभियोग फैबाय थादों जि समाव फायार ब्रिगेडआ अर मोनग्रा बिथांमोना मोनफैनांगौमोन बा खहाफोरनिफ्राय जेरैबायदि सहाय होफैनांगौ बे समाव नांगौ बायदि समाव मोनफैनो हायाखै होननानै गोबां अभियोग फैदों मा खावलायनो सानो बे समाव जों थारैनो बुंनांगोन फायार ब्रिगेडनिफ्राय एसे लेहेमिया जादों जेब्ला जों जगाजग खालामदोंमोन बिथांमोनखौ फ्राय 1 घन्टासोनि उनावसो बिथांमोना सफैदों जों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना जिहेतु गहपुरनिफ्रायसो फैदों बेनिखायनो खोब माने बेयाव 20-25 मिनिटनि लामामोन नाथाय बिथांमोनहा लकेसनखौ एक्जेक्टलि मिथियैखाय बेबायदि टाइम बायदियै सफैनो हायाखै होननानै जों बेखौ जोंनि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों बेनिखायनो जों आसा खालामगोन उननि समफ्राव जेन बेबायदि जाया जेब्लानो नांगौ जागोन जेब्लानो रायजो राजानो हेफाजाब नांगौ जागोन अब्लानो जों बिथांमोना फैनानै जों हेफाजाब खालामगोन आंनि न'खरा दिनै खामदों बे कारेन्ट सर्ट जानानै खाथियाव चिप्स मिथाइफोर दंमोन जों बे दुकानाव जिरायनायनिफ्राय एसे माबा जानायावनो बाहेरायाव थांनायावनो बे माबाजों कारेन्टजों खामजोब्बाय आरो गासिबो बेसेबांसो बे नोंथांमोननि दखानाव जि मुवा बुस्थुफोर दंमोन एसे फोरमायगोन नामा आरो मा मुवा बुस्थुफ्रा दिनै खामनानै हांगार जालांजोबखो एसे फोरमायगोन नामा आंनि दुकानावथ' 30 लाखसोनि माल दंमोन गेलामाल दुकानबो होयो जोंहा गेलामाल दङ ओमफ्राय इथिं होयोमोन दाबो खामजोब्बाय लोगोसे आंनि न' खाथियाव दुकान भारा होदोंमोन आङो बिसनाव जि दुकान होयोमोन जि दुकानाबो खामजोब्बाय दिनै बे समाव मा खावलायनो सानो जे नोंथांमोननि जिखिनि दा दुकान सोलिबाय थानाय थांना थानायनि राहा बे हयथ' सोलिबाय थादोंमोन नोंथांमोना बे समाव खोब हांगार जालांजोब्बाय सरकारखौ लोगोसे ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय मा सहाय लुबैयो बिसोरो आंखौ एसे अनफिनबा आं मोजां मोनगोन आरो सरकारखौ मा खावलायनो सानो सरकाराबो आंखौ एसे ओरैनो हेफाजाब खालामबा आं मोजां मोनगोन जि हायो एसे गोजोननाय थाबाय हरखाबै नोंथांमोननि दखाना दिनै मिथिस्लाबनै खामलांबाय बे समाव मा फोरमायनो सानो जोङो जेनेबा दखान सिङाव हाथायाव लांनो होननानै जि जाब्बाय थादोंमोन आरो बे जाब्बाय थानाय समावनो हरखाबै अरा जेनेबा जोंब्लावनानै माने दुम सोदोब होनायखाय जों मा जाखो साननानै नाहरबाय अरानो ब्लाव ब्लाव जोंब्लावजोबनानै जोंनि दखानाव खामफैदों आरो गिबियाव साखाथिनि दखानफ्राव खामग्रोदोंमोन नामा खाथियाव खामग्रोदों आरो बे खाथिनि दखानाव अर सायगासिनो नालाय बेयाव खामग्रोदों आरो नोंथांमोननि दखाननिफ्राय गोबां मुवा बुस्थुफ्रा दिनैनि समाव हांगार जालांबाय बेयावहाय नोंथांमोननि मा मुवा बुस्थुफ्रा खहा जालांखो एसे फोरमायगोन नामा दख'नाफोर दंमोन ओमफ्रायो बिदिनो गरम बोथोर जेनेबा गोजां बोथोरनि जि जोम बिदिनो गुदुं गुदुं सुइटार लंपेन्ट गस्ला दंजोबोमोन आरो ओमफ्रायो बिदिनो मबाइल बेफोरबो थाबोजोबदों खामजोबदों ओमफ्राय डकुमेन्टसफ्राबो आधार कार्ड माबाफ्राबो खामजोबदों आरो फैसा बेगआबो खामजोबदों बेफोर थाबोजोबदों आरो ओमफ्राय जों जेन थेनसो माने बासायनानै खारग'नो हादों आरो अनुमानसो नोंथांमोननि दखानाव बेसेबांसोनि मुवा बुस्थुफोर दंमोन एसे फोरमायगोन नामा 4 लाखनि दंमोन आरो जोंथ' बेखौ जेनेबा लन लानानैसो सोदोंमोन नालाय दा बे लनखौ जों बोरै सुख'नो हानो बेखौ माने सिन्था जागासिनो आरो बे समाव सरकारखौ मा खावलायनो सानदों जेनेबा सरकारखौ जोङो सहाय होफिननो थाखाय खावलायदों आरो जोंनाथ' होनाया जेनेबा बारा गोबावानो जायाखैमोन नालाय गोदानसोमोन नालाय मास मोननैल'सो जादोंमोन आरो बेयावनो दा बिदि जालांबाय आरो मोनसेबो बासायनो हायासै खामजोबखादों हरखाबसो जाखादों नालाय जेन थेनसो खारनो हादों जोङो जिथु प्रखाखन बा पुलिस बिफाननिफ्राय बा अर खोमोरग्रा बिथांमोननिफ्राय नोंथांमोना माबायदि सहाय मोनदों बे समाव बिसोरथ' जेनेबा एसे गोबावजोंसो फैदों
जेनेबा अराथ' एसे खामलावलांजोबखाबायमोन नालाय ओमफ्राय बिसोरो एसे गोबावजोंसो फैदों आरो आच्छा हरखाब बे मोनाबिलि समाव नोंथांमोननि दखाना जिथु अर खामनानै दिनै हांगार जालांजोब्बाय बे समाव मा फोरमायनो सानो नोङो? नंगौ बे समाव हरखाबै मोनाबिलि 7टा बाजियाव जोङो हाथायाव थांनो होननानै माल सोगासिनोमोन दखानाव माल सोबाय थानाय समावनो बबेनिफ्राय अर खामनानै जोंनि बे दखानखौ खामफैयो जोंबो माने मिन्थिस्लाबासै आरो नोंथांमोननि दखानावहाय मा मा मुवा बुस्थुफोर दंमोन आरो बेसेबांसोनि नोंथांमोननि दखाननिफ्राय खहा जालांखो बे समाव एसे फोरमायगोन नामा? जोंनाव ओरैनो दख'ना दंमोन ओमफ्राय गाननाय जोमनाय हिन्जावसाफोरनि ओमफ्राय देलायनाय आसान खेराफोर दंमोन आरो जोंहा बे हिन्जावनिनो मबाइल ओमफ्राय फैसा बेग दंमोन आरो डकुमेन्टसफोरबो दंमोन आधार कार्डफोर अनुमान बेसेबांसोनि मुवा बुस्थु नोंथांमोननि दखानाव दंमोन एसे फोरमायगोन नामा? अनुमानथ' जोंना ओरैनो 7 लाखसोनि खाथियाव दंमोन आरो दाख्लैसो आरो लन लानानै जोङो माल सोबावदोंमोन गोजां बोथोरनि बे समाव सरकारखौ नोंथांमोना मा खावलायनो सानो? बे समाव जोङो सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंखौ एसे मदद होयो बेखौनो बे अर खामनाया माबोरैहाय हरखाबै बेबायदि महर मोनखो एसे फोरमायगोन नामा? जोंथ' नुस्लाबासैनो अबेनिफ्राय फैखो अरा जों नुस्लाबाखैनो आरो जों सिङावनो जेनेबा हाथायाव लांनो होननानै पेकिंसो खालामगासिनोमोन नालाय हरखाबनो माने अरा ब्लाव जोंनानै फैनायाव माने जोङो मा जाखो होननानै नाहरबा अरा खामब्लावबोजोब्बाय आरो ओमफ्राय बेयाव जोङो हाखु दाखु मामबार खारनबोबाय आरो नोंथांमोना मुवा बुस्थुफोरखौ एसेबो बासायस्लाबनो हायाखै? मोनसेबो बासायनो हायासै अरानो ओरैबायदि रोहो रोहो जोंखादों माने बासायस्लाबनो हाखायासै आरो नोंथांमोननि दखानाव मा मा मुवा बुस्थुफोर दंमोन आरो एसे फोरमायगोन नामा? बिदिनो आसान माला खेरा बिदिफोर दंमोन आल्था देलायग्राफोर आरो ओमफ्रायो हिन्जावफोरनि गाननाय जोमनाय सुइटार गस्ला लंपेन्ट बेफोर दंमोन दख'ना बेफोर दंजोबोमोन आरो बे समाव हरखाब नोंथांमोननि दखाना जिथु हांगार महर मोनजोब्बाय बे समाव नोंथांमोना खोब गोबां खहायाव दङ बे समाव सरकारखौ मा खावलायहरनो सानो? सरकारा जाहाथे जोंनो सहाय होयो बेखौ अनुमान बेसेबांसो नोंथांमोना खहा जाखो दिनैनि समाव? 7 लाख थांदों आरो बेयाव लन लानानैबो सोदेरदोंमोन आरो सोदेरनायानो बावखायाखैमोन माने गोजोननाय थाबाय। दा जों बेजोंनो सोलियो दा न'खरखौ जों जेनेबा माबोरैहाय सालायलांनो हागोन बेखौ माने जों दा दुखु मोनदों आरो लनखौ सुख'नांगौ आरो लनाबो हरबाय थानांगौ नालाय फैसाया बिनि थाखाय माने जों दा सहाय लुबैदों आरो गोजोननाय थाबाय।